खन्थाइनि मुं मनालिसा। खन्थाइखौ लिरदों आरो दैथायहरदों बिदिन्था गयारी, जिल्ला बाक्सा आरो फरायदों आं नायस्रां ब्रह्म, जिल्ला चिरां। मनालिसा। नोंनि गोदै गारांजों रायदावहरनायाव, नोंनि मनालिसानि मिनिस्लु मिनिहरनायाव, नोंनि हाबिला गोसोनि हास्थायनायाव, आंबो बिरबायो अख्रां सायाव सिखिरि जाना। नाथाय माबोरैबा सोलायो बोथोरजों लोगोसे, जावलिया बाराबो लाबोयो माब्लाबा सोलायनाय। सुबुंफोराबो खालामो माब्लाबा गुबुंले साननाय, मिथिना मोनला बुजिस'नो हाला। गिबियावनो हास्थायसुलि गोसोमोन, गिबियाव आं सानस'नो हायाखैमोन। सिगाङावनो गोसोनि रानिमोन, सिगाङाव आं समनि दावहारुमोन। नाथाय माबोरैबा सोलायो जिउनि दावहाजों, गोसोआव हास्थायनाय मिजिंल' सुजुबाय। गोजोन्थों।